खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै नोंथांमोना मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै मोनसे दुखुनांथाव खौरां। आथिखालाव जोंनि बर' फरायसाफोरा बर' लाइमोनफोरनि गावखौ फोजोबना लानाय, गावनि जिउखौ फोजोबना लानाय रादाबफोरा समाजारि बिजोङाव गोबांथार आरो खनले खनले गोसारनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय सेन्ट जेभियार स्कुलाव थाखो 9आव फरायफुनाय फरायसुलि धीरा रानी बसुमतारीनि गावखौ फोजोबना लानाय खौरांखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मोननो हादों। धीरा रानी बसुमतारीखौ फरायसालियाव सासे फोरोंगिरिया गोसायै मिनिनायनि थाखाय 2 मिनिटसो सम बाहेरायाव ओंखारना थानो थिनदोंमोन। 2 मिनिटनि उनाव फोरोंगिरिया थाखो खथायाव लेंहरफिनब्ला फरायसुलिया मोसायै मोसायैसो थाखो खथायाव हाबदोंमोन। फरायसुलिनि माखासे फाव फेसनफोरखौ नायनानै फोरोंगिरिया बुंदोंमोन, "नों गाबोन नोंनि आइखौ लानानै फै" होनना बुंदोंमोन। जेब्ला फोरोंगिरिया बिमानि बाथ्राखौ बुङो अब्लानो फरायसुलिया गाबदों होननानै फोरमायदों सेन्ट जेभियार स्कुलनि फोरोंगिरि स्टाफआ। गाबनानै गथ'आ जेब्ला फरायसालिनिफ्राय न'आव ओंखारलाङो अब्लानो न'आव थांनानै धीरा रानी बसुमतारीया गावखौनो फोजोबना लादों होनना मोनथिनो मोन्दों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय आरो फोरोंगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय होनना मोनथिनो मोन्दों आरो फरायसालिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय होननाबो मोनथिनो मोन्दों। थांनाय 30 अक्ट'बराव गावनि फिसौजोखौ जिनाहारि खालामनानै गथ' सारिहोनाय दुथां ब्रज कुमार ब्रह्मनि सायाव गोख्रों साजा होनो नांगौनि थाखाय दाबि खालामदों चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादा। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला जाय 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया हौवासा गथ'खौ जोनोम होबाय, बे गथ'नि देहाया लोरबां जानायखाय काजलगावआव थानाय सरकारि हस्पिटालाव टेस्ट खालामनो लाबोनाय जादोंमोन आरो मैया 3 नबेम्बराव 2:30 रिंगायाव गथ'खौ DNA टेस्ट खालामनाय जाबाय होनना फोरमायदों चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादा। बिथांमोना गोख्रों रावजों सोंखारिदों, लोगोसे दुथां ब्रज कुमार ब्रह्मखौ पक्स' आयेननि गेजेरजों साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। लोगोसे उन्दै गथ'नि थांना थानायनि गासैबो राहाखौ पक्स' आयेननि गेजेरजों कालप्रेटआनो होनांगोन होनना दाबि खालामदों आइजो अनसाय आफादा। मोनसे समनि UBPOनि गायसनगिरि नेहाथारि, मोनसे समनि BQWACनि चेयारमेन गाम्बारु मुसाहारिनि गोदानै दाफुंनाय पलिटिकेल पार्टी BPPनि आफादगिरि। बिथांनि बे मावनायखौ मोजां मोनाखै आथिखालनि UBPOनि आफादगिरि राथिराम बसुमतारीया। बिथाङा बुंदों, "जोंनि गेजेराव हाबनानै जोंनि खौसेथियै थानायखौ गुलाय गुजाय खालामना होनाया बे मोजां जायाखै। बेखायनो जोंनि गेजेराव फैनानै जोंनि खौसेथियै थानायखौ दा सिफायफै होननानै खावलायो राथिराम बसुमतारी बिथाङा। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आथिखालनि गोदानै दाजानाय BPF सरकारनि माखासे बिटिआर एकर्डनि हेंथायै बुंबाय थानाय बाथ्राफोरनि सायाव लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बुंदों, "एबसुआ गोदानै दाजानाय BPF सरकारनि हेंथायै सोमावसाराखै। एबसुआ हाग्रामा महिलारिया देरहानायखाय सोमावसाराखै। नाथाय एबसुआ जुलाइ दाननिफ्रायनो खोथा होबोखानाय बायदियै बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजानाय बायदि आरो पार्लियामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट बिल जानांगौनि दाबियावसो एबसुआ सोमावसारदों।" मख'नो गोनांदि साननैसो आगोलाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनांगौआ आंनि बिबान नङा होननाय बाथ्राया दुलाराय बर' रायजो राजाफोरनि गोसोआव सुहाबनाय बायदि जानानै थादों। बिथां चिफ हाग्रामा महिलारिया बिटिसिनि बायजोआव थानाय बर' रायजो राजानि थाखाय सिन्था खालामनाय नंला नामा? बे मोनसे गिदिर सोंलुआ सिखांदों। समासो फोरमायसिगोन हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय सिन्था खालामगोन ना खालामा। साननैसो आगोलाव अमर सिंह ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिआर सक्तिखौ गंगा दैमायाव फोजावहरनांगौ आरो गाफ्लेना गारनांगौ होनना बुंनायनि सायाव फिनजाथाय होदों सनितपुर जिल्ला UPPLनि नेहाथारि जित स्वर्गियारिया। अमर सिंह ब्रह्म बिथाङा बबे साइडनि जानानै बाथ्राखौ बुंदों? बर' रायजो राजानि इन्टेलेक्सुवेल लेभेलनि जानानै बाथ्राखौ बुंदों ना BPF दोलोनि जानानै बुंदों ना गाव बेक्ति हिसाबै बुंदों? बे मोनथाम सोंलुनि फिन आरो क्लियारिफिकेसनखौ अमर सिंह ब्रह्मआ गोख्रैनो होनांगौ होनना दाबि खालामदों सनितपुर जिल्ला UPPLनि नेहाथारि जित स्वर्गियारि बिथाङा। बिथां जित स्वर्गियारिया अमर सिंह ब्रह्मनि सायाव गोख्रों रावजों बुंदों, "अमर सिंह ब्रह्मआ बबे मंगल ग्रहआव जोनोम मोननानै मोनफ्रोमबो बर' हारिनि गोरोबथाया बबे मोजां बबे गाज्रि बेबायदि बुंनाया जोंनि बर' जातिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव, लाजिथाव।
बेबायदि सासे नेहाथ सुबुङा मोनसे हारिनि गोरोबथाखौ लानानै गावनिनो हारिनि बाथ्रा गोथौयै साना लाबानो बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना गोख्रों रावजों सोंखारिदों सनितपुर डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि नेहाथारि जित स्वर्गियारिया। बिटिआर सुक्तिया अमर सिंह ब्रह्म बायदि नेहाथ सुबुंनि थाखाय बेसेन गैयै जानो हागौ, नाथाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोननाय बे बिटिआरनि गेजेरजों सनितपुर जिल्लायाव थानाय रायजो राजानि मुलाम्फा जादों, जेराव बर'फोरा मोनथाम गोरोबथा खालामबाय। 1993 मायथाइयाव बिएसि सुक्ति, 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति आरो 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्ति बर'फोरा खालामबाय। बे मोनथाम सुक्तिखौ मोननो थांनायाव बिटिसिनि बायजोआव थानाय लाख लाख बर' रायजो राजाफोरनिबो अबदानफोर दङ। राजा लामायाव ओंखारनायनिफ्राय लानानै गासिबो बिथिङाव बिटिसिनि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफोरा बाहागो लाबोदों, गावखौनो बावसोमबोदों, जिउ दान होबोदों। बर'नि रायजोआव लोगोसे थानानै रायजो जानो थाखाय नारा नाथा नाजाथाबनानै बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे 60टा गामिफोरा बिटिआरआव सोसनजाबाय आरो बेनोदि सनितपुरनि रायजो राजाखौ रंजाहोदों। गासैबो हाबजोबाखैब्लाबो नाथाय आरो बे 60 गामिफोरनि गोदानै बिटिआरआव सोसनजानाय भटारफोरनि सापर्टजोंनो दि हाग्रामा महिलारियाबो गोदानै सरकाराव फैफिननो हाबाय, बेफोर बाथ्राखौ अमर सिंह ब्रह्मआ मिथिया नामा? मख'नो गोनांदि बिटिसिआव जेसेबां बर'फोर दङ बिनि बांसिन बिटिसिनि बायजोआव दं। जाय बर' रायजो राजाफोरा बे मोनथाम सुक्तिनि थाखाय आर्मि पुलिसजों बुख्रुबजाबाय, दाउ अमाफोर बायदि गावथारजाबाय, बर' बिमाफोरा रान्दि जानांबाय, जिनाहारि खालामजाबाय, बै बर' रायजो राजानि थाखाय अमर सिंह ब्रह्मआ सानहरनो हाया थौले मेलेमनि सासे नेहाथ मानसि। बेबायदि जानला मोनला ओंथि गैयै रावफोरखौ गोथौयै साना हसिया बाथ्रा बुंबाय थाब्ला जानो हागौ अमर सिंह ब्रह्मआ सानसे खैफोदाव गोग्लैगोन। सनितपुर जिल्लानि इउपिपिएलनि नेहाथारि बिथां जित स्वर्गियारिया गोख्रों रावजों सोंखारिदों। सानसे जोंबो सोदोब गैयै रावजों नोंथांखौ बुंनो बाध्य जागोन होननानै गोख्रोङै सांग्रांथि होदों जित स्वर्गियारि बिथाङा। नामा बायजोआव नोंथांनि बिटिसि ओनसोलाव थानायनिख्रुइ बांसिन बर' रायजो राजा बिथांमोना बायजोआव दङ। खिन्थु बे मोनथाम जि गोरोबथा जालांबाय 1993 आव 2003 सनाव बे मोनथाम गोरोबथायावबो साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोना बाहागो लानाय बिनि अंखिदार आरो बे गोरोबथाखौ खालामनायनि थाखाय बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोनाबो गावनि जिउ बावदों। जोंनि बिमाफ्रा रेन्डि जानो गोनां जादों। जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना पुलिस आर्मिजों बुख्रुब जादों। सान्दुं अखायाव जोंबो हुस्रिखावनाय सासे सासे जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो नोंथाङा गावखौनो बिराद इन्टेलेक्सुवेल साननानै नाङा फाङा बाथ्राफोरखौ गेजेर गेजेर बुंलाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांखौ आङो वार्निं होनो सानदों। नोंथांखौ सोदोब गैयै माखासे रावफोरजोंसो जोङो उननि समाव बुंनो गोनां बाध्य जागोन। नोंथाङा जुदि नाङा फाङा बाथ्राफोरखौ बेबायदि सोरनिबा एजेन्ट जानानै जे बेबायदि बाथ्राफोरखौ जुदि बुंबाय थायोब्ला, दा बेनिखायनो नोंथाङा साननो नाङा बे थामथि गोरोबथानि गेजेरजों सनितपुराव दिनै 60टा गामिया हाबबाय। नोंथाङा मिथियाखै नामा? बे 60टा गामिया हाबनायनि उनाव थांनाय 22 तारिखनि जि बिटिसिनि जि इलेक्सन 2025नि नैबे 22 तारिखनि सेप्तेम्बराव जि जालांनाय बेनि गेजेरजों सनितपुर रायजो राजा बिथांमोना गोदानै जोङो देग्लाय 6 सिदुलाव इलेक्सन होनो मोनदों आरो बे भटखौनो लानानै दिनै गोदान गभर्नमेन्टआबो फर्म जादों, आबाद दाजादों। जोङो बिथांमोनखौ ओरै बुंब्लानो बिथांमोना मानिगोन होननानै सानना लादों नामा? नोंथाङा बेनिखायनो बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ। नोंथांनि सोमोन्दै नोंथाङा नैबे समाव गावनि न'खरनि थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय मा फायदा लादों आरो लायाखै जों बेखौ बेसां पर्यन्त जोङो मिथिगौ। दा बेनिखायनो नोंथाङा साकरि थानाय समाव नोंथाङा बेसेबां साधु भाबे खामानि मावलांनाय जोङो बिखौ मिथिगौ। दा बेनिखायनो नोंथाङा जोङो नोंथांखौ नेहाथ होननानै बुंगोन। सासे बिइअ सासे रिटायार पार्सन जानानै सासे नोंथाङा गिदिर गावखौनो खाद्य एकाडेमि बान्था मोनगिरि, सासे आइएएस अफिसार रिटायार पार्सन, सासे एसिएस रिटायार पार्सन होननानै बुंना लानो थाखाय बेखिनिल' बाखि दङ बायदि आं नोंथांखौ सानदों। दा बेनिखायनो नोंथाङा बे गंगा दैयाव बिटिआर गोरोबथानि जि बे लिरना लाबोनाय बेखौ गंगा दैयाव फोसावनायखौ फोजावहरनांगौ मानांगौ। रायजो राजानि गेजेराव मोनसे जि गोजोन दिनै जि मोनसे मोजां जि मोनसे थासारि, बै थासारिखौ नस्थ' खालामनो नोंथाङा जि नाजानाय बेनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो। रिटायार जानायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरजों थानानै, ओनसोलनि रायजो राजाफोरजों थानानै मोजां मोनसे परिबेकआव थानानै जाहाथे नोंथाङा खामानि मावलाङो। हारिनि माहारिनि गिदिर गिदिर बाथ्राफोरखौ बुंनानै गावखौनो सोरदोबा मोजां मोनजानाय खामानिखौ मावनायनिफ्राय गोजानाव थायो। आङो बेखौ सनितपुर जिल्लानि रायजो जानानै
सनितपुर जिल्लानि बासिन्दा जानानै आरो बाहेरायाव थानाय बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय रायजो राजा जानानै नोंथांखौ आङो खावलायहरदों। दा बेखिनियानो गोजोन्थों। थेंक इउ स' माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय दिनैनि थाखाय बेसेबांखिनियानो थेंक इउ स' माच।